हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान ब्लग भिडिअआव नै दिनै गोजौ टप हाजोआवसो दंफैयो दा बेनिफ्राय लांगासिनो आरो हा हरैजाय माने जावै जावै हाखर जाजोब्बाय बेखायनो दा पाहारखौ जावफैलायबाय नै ओमफ्राय नै बिराद समायना भिउ नुहुरो बेनिफ्राय बरिया ओरैजाय इन्डियाखौ नुहुरजोबो मोनायाव जि मोजां लाइट नुहुरो आरोना लाइट जोंनायफोरखौहाय माने जों गाहायनिफ्राय पाहारखौ गोजौखौ लाइट रिथि रिथाव मानसिफोरनि न'खौ जि समायना नुहुरो गाहायनिफ्राय ओमफ्राय पाहारनिफ्राय गाहायाव आरो साबसिन नुहुरबावो आरो दाहाय बेलासियाव नुगोन लाइट जोंबा देखायगोन नोंथांमोननो लास्टावहाय एकदम बियै बियै जरासे टायार गोदान मोनबाय सिगांनिखौ ओमफ्राय सिगाङाव जा दंमोन ना बियो अन्थाइ गिदिर दानबायना ओमफ्राय दाननानै बैयाव उनाव लगायनांगौ नै सिगांनि टायारखौ बिदि रडआव मा टायार जोनलै बेबायदिया 99 प्लासआ 99 माने एफ्ल'सोबाव बियो 1120 बेबो नै सिगांनि टायारखौबो उनाव लागायबाय आरो ओमफ्राय बेथ' रेसलिंसो नायलाय बिदि गोजा अन्थाइया जि गोबाव गोबाव जायोना हाजोनि अन्थाइया ओरैनाबो नै रेसलिं बे रेडियेलमोन एमआरएफ एसे जोरो दै माबाया एमआरएफआ ओमफ्राय बेबो नै एपल' बेथ' गेटिस लागायनायसो बाव मोननै दं बैयाव मोनसे गेटिस मोननै साखायावबो बाहाय मोननै गेटिस दङ बैयाव मोनसे जाखाया आरो स्पियाराबो बिराद गाज्रि लड लानानै ओंखारबोबाय नै मालाय बैसिनासो गोदान गारि नै बिराद खाथ्राखा लामाया फार्स्ट काटिं ना दाख्लैसो बानायब्रबनाय नै बाहाय मानखोनोनो हाया हाखर हालाथार बिनिफ्राय डेन्जारसिनाव सलायनानै फैबाय फैनायालाय अरुणाचलफोराव थेवब्लाबो दस्रा जायगायाव दस्रा खामानि जायोना बेनियानो एसे रिस्किसिन अन्थायानो गोलैबाय थायो मोजां जायाखै माबाया काटिंआ मानखोनो हानो नागिरा जोंनिया बाहाय एसे फरविल आरो माबा गैयाना डिफेन्सियेल लक गाज्रि जानायसो बे सुइचआ बावबो गैया बानायनो बुंबाय थादोंमोन माबाखौ मेनेजारखौ गैया दाबो बानायना होआ दाथ' बिराद गारिखौबो दिरुनगासिनो माने गारि बारा जानानै 180था दाम्पार खारो हर सान फाग्ला अभार नांगौनि बारा गारि लानानै दोनबायना दा एसे दाय जाबानो दिरुनो आरो गारिफोरखौ माबा टायार गाज्रिबाबो दिरुनना हरो जोंहा ओमफ्राय ड्राइभारफ्रा दोनखुमा सालायनांगासिनो मालिकफोरनि गारिखौ आरो कम्पानिनाथ' कम्पानिसै मालाय टायार एसे दानबानो मालाय गोदान टायाराबो साखायाव मा होनोमोनलाय गेजेराव अन्थाइ हाबनानै थाबाबो कम्पानिना मालाय टायार बानायग्रानाव लानानै थाङो बख'ना हरो जोंनासो देख'बाय था एरख'बाय था थांनाय मोनायावबो 50थासो गारि खारनो मोनाखै गारि बारा जानानै जिरायनानै थानांबाय नाइट डिउटिना थांनाय मोनाना खामानि मावनोलाय मोजां भुटानाव खुनु दादागिरि गैया दस्राफ्रावथ' अरुणाचल नागालेण्डफ्राव बिराद धमखि होलायनाय मानाय बेबायदि गैया आरो बाहायना बरियाखा ओइ गोजौनिफ्राय लानानै फैदों ओइ नैनिफ्राय गिदिंनानै फैबाय आङो खुवा खुदों दिनै एसे हाजोआव बै फ्लेग नुदोंमोन ना बेनिफ्राय ओरै लानानै फैबाय आरो दा खामानि मावनो मोजां भुटानाव माखासे बिराद बर'फोरबो दंफैसै कम्पानियावहाय सोरबा थांफिनोबो टावार नाङा मा नाङाना बिराद जारला आरो न'आव रायलायहरनो मानो ओमफ्राय वाट्सएपफोरजों रायलायहरजायो ओमफ्राय डाटा पेकफ्राबो बिराद दाम ना भुटाननिया बेनो मोनसे आरो सोरबा माहाजोननि न' बियो नै एसे लिडार पजिसननि दासु होनो बिसिना बिदि एसे लिडार माहाजोन बिजनेसमेनखौ आरो नै बाहाय नै गारि सुजायो बेजों एब्रेनांगौल' आरो दानो सुगोन दानो हाद्रि बाफुजोबगोन गाज्रिसो जागोन ओंखायनो सुला आं दायो लास्टाव सुलांसै दा बेजों माने बे दैखौ हगारना होदों हाद्रि गुफुंनायनि थाखाय टेंकारानो थोलायाना बेसेबांबा गुवार बेनि थाखायनो ओमफ्राय दा माखासे मिलारफोरखौबो दै सारहोलाबायगासिनो कम्पानिनिया मिलारनि खामानि एसेबां गैथ'वाना दा बानायल' रेडि दोनगासिनो दाम्पारखौनो बानायगासिनो आरो खेङै कम्पानिनि गारिफोरखौ ओरै बस्ति गोजा बेयो गामिजोबमोन नै बियो बोखारनांनाय नंलादां ओरै साइडनियाल' बोखारनांजोब्बाय
बे बाउन्डारि खाथि एयारपर्टनि बाउन्डारि खाथि ओरैनो सेस बोखारहोजोब्बाय आरो ओरैजोंनाथ' नै दङ बोखाराखै नैबे मन्दिरखौ गोजाननिफ्राय नुहुरोमोन खाथियाव नुफैबाय एबारावहाय एकदम बै 6-7 किल'मिटारनिफ्राय नुहुरबाय थायोमोन आरो बिराद समायना नुहुरोमोन गोजाननिफ्राय दाबो समायनाखा बैयाव थिखिनियाव माने मोनथाम मेगन होदों दे मा भगबाननि मा मुर्तिनि जाखो बाहायनाय मोनथाम मेगन नैबावनो आनलड जागोन नै बाहाय माने बै स्केनिं खालामग्रा क्रेसार बानायदों सालिग्रा दा बे हाखौ लेबाव नायबाय माने जायो नालाय बे हाया हाजोनि हाया बेखौ फुरा सालिनानै लांसिगोन आरो हरै खैसिगोन हा मोजांखौ इन्डिया गारि बियो नै इन्डिया गारिबो बिराद दंफैसै बांसिनानो इन्डिया गारि दंफैसै अयथासार गोदानल' लाबोखाबाय आइसार प्र टाटा गोदान टाटा सिगना सिसिसा आंनाबो जाहांला फुरा क्रेक जाजोब्बाय सिसिसा ग्रिस खालामनो मानो टाइमखौनो मोना दा रबिबारावल' सुटि ना ओमफ्राय रबिबाराव रेस्ट लानांगौ जायो सप्तासे गाहाम खामानि मावनानै 12 घन्टा दा माला ग्रिस खालामगोन माला मागोन हर सान खारो गारिया एबाराव एसे रेस्ट मोनसिगोन बियो माने हराव गारि बारा जानानै खारहोलाबायला सोरखौबा एखमबा 50थानि बाजेट जायो एखमबा 40ता एखमबा 30ता बेफोरबायदिल' खारहोसै आरो गारिखौ बिराद गिदिर दंफांखौ बावसो नुसै दा जोंनिथिंथ' गैला हाफायलाजोब्बाय बेखौबो नै सिफायलांगासिनो ओरै दा बेनिफ्राय माल लाबोनो थाखायनो बानायब्रबनांदों बे लामाखौ नङाबाथ' लामा गैयामोन बियो दानफायलि बानायब्रबबाय ओरै बिराद गोजौनिफ्रायसो लायगोनदां हाखौ बुस्थुआनो बेजों लामा बानायलांगासिनो बाव ओमफ्राय नैबेखौ लामानि थाखाय जावनानै दा दाम खालामहैगासिनो आरो बाया गारनो जायगा गैलाना गाहायाव लांनानै गारहैगासिनो सेस पामचार जालायबाय नै बिदि टायारालाय अबाय थानोब्रा सिगांनिसो टायार बियो एफा हारां अन्थाइ दं नै गोबाव जि प्रेसार मोनो नायलाय बेबायदि अन्थाइयाव खारनांगौ बहा थागोनलै बियो बानायहैदोलाय टाइम दाननोसैलाय खय घन्टा लायो बानायनायाव खुलिनोलाय टेनसन गैया माने मेचिनजों खुलिगोन आरो 12ता 17 जाबाय नै दा भुटान टाइम ओंखाम जानायनिबो टाइम जाखानोसै फाइनालि 1ता 9 जाबाय टाइमा 12:17 आव थांदोंमोन 1 घन्टायानो दानसिगोन 1 घन्टा जाबाय ओमफ्राय दा ओंखाम जानायनि टाइम जाबाय बावनो दोनबाय लामा जिङाव आंनियाथ' बै फाहार गोजौआवसो खामानिया ओरैजाय मेन एयारपर्टआ नै बाहायबो रुम बानायबाय ने लाम्बा लाइन गोलावथार नै लाइना ओंखाम जानो बिदि लाइनाव थानांगौ जेरैबो लाइन फाइनालि ओंखाम जाखांनानै फैबाय ओमफ्राय टाइमा दा 2ता 13 जाबाय पामचारा बानायनानै लाबोबाय बे सिङावमोन पामचार जानाया बेनो ओमफ्राय बाहेराथिं लागायबाय आरो हावाया बेबो बेसेबां होखो हाखु दाखु बानायबाय ओंखाम जानो टाइम जाबायमोन ना ओंखाम जाखांनानै बानायसै होनबायमोन ओमफ्राय आं बानायदो होननानै माने एसे जबरदस्ति थिननानै बानायहोनानै लाबोबाय आरो नङाबा टाइमा आरो बांसिन दानबावगोन ना दा गारिनि फैसाफ्राबो बिदियावनो दानलाबायगासिनो ओमफ्राय मालिकआ रागा जोंबाय थायो मेनेजारखौ मानि थाखाय फैसा दानबाय थादों भाराफोरखौ मानो दानदों होननानै दा बिदि पामचार बानायनाय मानायाव दानो आरो ओमफ्राय पामचार बानायनायानो ओमफ्राय खरसाया 1500 नामा लाखायनाय खबसे टायाराव 1500 होनबा मोनसे पामचाराव 1500 गारबाय थानांगौबा दिनाव खेबथामसो पामचार जाबाय गैखाला आरो 4,500 थांखाबाय दा ओमफ्राय आरो टाइमबो दानो खामानि मावनायनि टाइमखौ दा बेफोरखौ बुजिया मालिकआ दा टायारफोर मोजां होयोबा माने बेफोरबायदि दानजाबाय थाया जागौ आरो नै बिसोरो गोदान टाटा सिगना सप्तासेल' जादों लाबोनाया आरो दंबावो आइसार प्र बायदिसिना दङ बेंगल नाम्बार बियो लोगोफोर फाइनालि सुटि जाबाय नै 6:47 जाबाय भुटान टाइम ओमफ्राय दस्राफोरना जाथ'वाखै आरो जोंना माने साइडआव लाइट गैया नालाय बेखायनो सुटि होग्रोबाय नै बिदि लाइट थाजोबनांगौ नै नङाबा थाब सुटि होयो सान हाबबानो होनांगौमोन होनायाथ' ओमफ्राय माबासिम मावहोबाय नै 6टासिम बिसिनाबो सुटि जाजोब्बाय नै 7टायानो जानोसै 6:30आवनो सुटि जागोन होनदोंमोन लेट जाबावबायसो नै नाइट डिउटिना फैनानै रेडि जाफैजोब्बाय नै जेव खालै अभार नांगौनि बारा मानसि गारि आरोना बेखायनो गोदाव सोराव रुल्स बानायलाबायसै नांगौनि बारा जाबायना ओमफ्राय नै मानसिफ्रा नाइट डिउटिना एकदम मोस्रोम जेव मोसोम खारनाय बायदि दा नै किल'मिटार लिरनांसिगौलाय दहाय स्टार्ट रिडिंआ बेसेबां ओमफ्राय बे क्लजिं रिडिंखौ लिरनांगौ आरो
स्टार्ट रिडिंआ जाहैबाय दहाय गारि सालायजेनबा बेसेबांमोन बेखौ जाहैबाय ओमफ्राय दा क्लजिंनिया नैबाव लिरनांसिगौ आरो नै दहाय पाम्पसार जानायखौ बाहाय लिरबाय नै 12:17 जादोंमोन ओमफ्राय 12:55 रिटार्न जादों आरो ओमफ्राय ओंखाम जानो फैबाय डाइरेक्टनो ओंखाम जानायनिखौ दानखायो जायखिजाया 2 घन्टा दाननाय जासिगोन ओमफ्राय बाहाय लिरनांगौ मा बोदोंमोन टप हिल काटिं होबाय जायखिजाया हाजो गोजौआव माबा जावनाय मेहेराबो एखेजोबखा बिसोरो दा नैबावहाय क्लजिं रिडिंखौ लिरनांसिगौ आरो बावनो दोनबाय ने मोनाना सालायफैसिगोनलाय हरसे खारनोसैलाय सानाव सानसे खारबाय नैबेबो जोंनि गारिनि सासे लोगोनि बेबो जोंजों थाङोमोन न'आव न'निफ्राय आपडाउन खालामो दिनै थालांसैनो उन्दुनाय थोआ जानायखाय रुमाव थाहैबाय सुथि जादलाजोब्बाय नै एबार नाइटनि फैसिगोनलाय फाग्ला मेचिन दंखायो नै लाइट स्रां जाजोबखायो ओरै खामानि मावगासिनो ओरैबो नै लाइटआ मेल्ला दंबावो आरो क्रलनि बाजेट बाब स' लोगोफोर फाइनालि सुथि जानानै फैबाय ओमफ्राय दा नैबाव एसे शपिं खालामनांगौ दं बाजाराव बे भुटान गेलेफु टाउननि बाजार बियो बाहाय फिसा शपिं खालामनांगौ दङ शपिं खालामनानै थांनोसै न'आव बे भिडिअखौ बावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय जै बर' हारिनि